हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो हेपि निउ इयार बयनिसिमबो बोसोर गोदाननि फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आङो दा बिजनियाव थांना दा लोगोफोर नै बोसोर गोदानावनो आंना खोमायाव मा हाबनानै थाखो मोनायाव मोस्रोम ना मा हाबखो ओमफ्राय खोमायानो माबा ग्लब ग्लब गुलुब गुलुब होनगासिनो आरो जोङो दा नै बेखौनो डक्टरनाव नायनो थांना दा आरो खोमा नायग्रानाव लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जोङो दा बिजनियाव थांसै आरो नै ओंखारबाय गुमै जाहाजों थांसै ओमफ्राय नानि थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नै देलायखांजोब्बाय आरो ओंखारबाय थांसै जोंहा थुद' नायलांबाय थादो जोङो दा खोमा नायनो थांसै आरो लोगोफोर बिजनियाव थ' नै बिगा गबाय नानना खनमा थांसै जों लोगोफोर हेलमेट गाननो बालायलांगारहां बोसोर गोदानावनो जाद जाद खोमायाव एम्फौ हाबलाबायो नै दाना हाखु दाखुसो थांनांसिगोनलाय नानिखौ थफियाव मोनसां आयौ माबा फैसा बेगखौनो बख'जोब्बाय ब्रो गयो मा बाबाय आङो सिनसै दा बारा गुसुथार सान्दुं गोसाबाबो अरे मन फ्रेंड ऐसे No, itu drop जाने से को ना है इतने आपने सीधा हो पैसे हाँ सीधा हो itu मोरी लोगों को खोमायाव मुलि हो sonda এইরকম এই বস্তু দিয়ে সবগুলো হবে না আছে এই পাস itu di direct udah mah kasih muntah tidak আছে morning lah nama siapa itu ha खोमाया puas kalau belum मुलि होबाय खोमायाव anda lagi গন্ডগোল লাগে থাকে না এই বস্তুটা খানো না আমার মোলি গন্ডগোল দিয়ে मुलि लानानै थांसै लोगोफोर खोमा नायखांनानै मेथाइ लाबाय थुदो नै बेयाव माबा माबि लानो नागिरदोंमोन जोंहा फुजानि बुस्थु लोगोफोर फुजानि बुस्थु माबा माबि लादों सान्द्रि संग्राय मोजां मोजां दंथारो लाखांबाय जोंहा एसे ফটো এই যা
फर्टा जानोसै फर्टा गुदुंथार दे मा TV note lagi kok. Masih mau lebih privat kalau mungkin tapi bayar ya. Itu sendiri itu gitu. फोरनै जोङो बिजनियाव थांनानै फैफिनबाय आरो खोमाखौ नायहोनानै नै ड्रप एरि बिदिनो टेब्लेट एरि लानानै फैबाय खोमाया एसे एम्फौ बाब्राबबाय थानाया माबा दुखु मोनबाय नालाय जारिद जारिद जाबाय ओंखायनो ड्रप ओमफ्रायो मुलि हरफिनबाय आरो नायनानै लोगोफोर निउ इयार समाव बिदि जायो मालाया रंजानाय दिनाव आंहा खोमायासो सानायनि दिन जादों लोगोफोर नै जोंहा साहा लोंदों 이영등 गिलासा दे लोंदो दिबि लोंद' नै आं गिलासावसो लोंगोन दिनै फै इयाव लोंफै आं ससेखौलाय हागोन दे लोंदो दिबि मालाय सिजायाखाबाय Saya